जागोन जायाखै खोन्थाहरलै नै gimana hol देखो itu bagisa bagas কি bagani amon bagi pin try it I also support you baby guys welcome back to my YouTube channel आं दिनैसो बहुत गोबावनि उनाव मोनसे भिडिअ आपलोड होनो नागिरदों ओमफ्राय माबायदि देलायना फैदों आं दिनै नुदोंना नोंसिनि थाखाय फार्स्ट टाइम मोदाय बायदि नुदों नामा नुदोंबा कमेन्ट हर ओमफ्राय आं दिनै भिडिअ बानायनो नागिरनायानो जादों आंजों आब' सासे थाबाय आरो रुममेट बेखौ आङो दिनै दख'ना गानहोगोन थ' बेयोथ' दख'ना गाननो रोङा थ' आं देखायनांगोन बिदि गान होननानै ओमफ्राय बेयो गाननानै देखायगोन आरो ओमफ्राय भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायबानो जाबाय दे दानिया जों भिडिअखौ स्टार्ट खालामनो नागिरबाय ओमफ्राय आंजों लोगोसे आब' होननाया ना जोंनि आब'आ साइसटार नायलाय आब' दिबा हाय थ' आं आब'खौ दख'ना गानहोनो फोरोंनोसै ओमफ्राय बे गानगोन आं बेखौ नायग्रोगोन ओमफ्राय माबायदि नुयो नोंसोर नायबाय थादो दे এইটো ফার্স্ট স্টেপ হয় এইটো এনেকৈ কৰি ল'ব তাৰপিছত এইটো এনেকৈ কৰি পিনি এনেকৈ ভৰাব তাৰপিছত এইটো এনেকৈ ল'ব আৰু এইটো নিজৰ আন্দাজত এনেকৈ কৰি ল'ব माबायदि नुदों आंनि फोरोंनाया मोजां जायाबो जानो हागौ हा गाज्रि कमेन्ट होनाङा ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायजोब दे এইটো এনেকৈ কৰি ল'ব ঠিক আছে এইটো এনেকৈ কৰি পিনি এইটো ফাৰ্ষ্ট স্টেপ এইটো নিজৰ ঘৰত এনেকৈ কৰি ল'ব Di sini orang tap udah ada di dokan itu lalu memang berat dia boleh sudah কিয় আমাৰ তাত তলৰ পৰা ওলাব নালাগে অকল मोजां नुदों आखाय माबायदि नुदों इसे थालायमोन फारिबोमोन ओके दा आब'आ गाननो स्टार्ट खालामसिगोन थ' नोंसोर नायदो आं देखायना होनोसै हा आब'आ गाननो स्टार्ट खालामबाय नायदो दानिया वाव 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 जानोसै देखुन फार्स्ट स्टेप कमप्लिट नै नायनो साइसथार ना वाव भेरि नाइस मोजां नुदों ना नुवाखै आब'आ नुवाखै सानसे गाननायावनो रोंबाय फार्स्ट टाइम हलेव जानोसै डु लाइक एन्ड शेयार दे दख'ना गाननो फोरोंनाया जादोंब्ला आरो रोंदोंना रोङाखै नायदो नै नायबाय था एनसिम नाय दै जादों जायाखै लोगोफोर दख'ना गाननाया जादोंना जायाखै खोन्थाहरलै नै gimana hol देखो itu bagisa bagas কি bagani amon ভালকে পিন try it I also support you baby आंनि स्टेपफोरखौ नायना लानानै गानदों जादोंना जायाखै
Anak aja. Wow, what a beautiful girl. Wow, Nelai, माबायदि गानदों दख'नाखौ 100 30% হৈছে হা তো মই এতিয়া শিকাই দিম আপোনাক ओरैनो पार्ट 2 सिब्रोंबाय ओरैनो एरायनानै ओमफ्राय इखौ ओरै लाबाय ओमफ्राय बेखौ बोरै माबाखौ बेखौ रोंदिया तो आं इखौ फोरोंना होनोसै माबायदि गानो नोंसोर नायबाय थादो इखौ भालके मेरा আছে নহয় এটা এনেকা হ'ব হা এনেকা হ'ব ओमफ्राय এটা হ'ব আৰু এইটো নিজৰ ইচ্ছা এইটো এনেকা হ'ব Wow. Mabai dulu बर' सिख्लाफोरबायदि नुदों नुवाखै मोजां नायनानै खोन्था नायलाय ভাল লাগিছে না ধুনীয়া লাগিছে তাহলে আমার সুন্দর না আপোনাৰ এইটো ফার্স্ট টাইম এক্সপেৰিয়েন্স হয় ন আপোনাৰ এইটো পিন্ধি কেনেকা লাগিলে বহুত ভাল লাগিছে এতিয়া বাবু Pujayaw Pogadolani Gones Melaya Langhin Taon ni Durga Pujayaw Jambuguri ni Dewa Melaya भिडियोखौ एसेबांनो फोजोबनो सानबाय जोंनि भिडियोखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो दख'ना गानहोनाय माबाखौ माबायदि नुदों नोंसोर खोन्थाहरबानो जाबाय কিবা কৈ দিও ভিডিওটো কৰি বহুত ভাল লাগিলে প্ৰথম টাইম বড়ো ড্ৰেছ পিন্ধিছো বহুত ভাল লাগিলে আৰু ভিডিওটো ভাল লাগিলে লাইক কমেন্ট শেয়াৰ কৰিব ধন্যবাদ বাই বাই গাইস